कलकाता स्टेशनाव ट्रेन गाखोनो नागिरदों मानसिखौ मोनबाय दा जोङो अलिदानिफ्राय कलकाता स्टेशनाव ट्रेन गाखोनो फैबाय मानसिखौ चिकेन पिज्जा जानाय लोंनाय थिग गैयैखाय अबस्था गाज्रि दा जागासिनो आरो पिज्जा जादों सेरेयानो जाथारला मानसिना ओंखाम जानो थिग गैया मा थिग गैया स्टेशन हा जाजोबनो हाया नोंखौ जाजोबनो हायो जाजोबनो हायाबाबो सोनानै लादों होनबालाय सोनो जाला आरो दा गोदान बायगोनलै नांला जागोन सोनानै माबानोसै जाग्रोदो दा जोङो कलकातायाव फैफिनबाय ट्रेन गाखोनो कलकातानिफ्राय थांनोसै न' फारसे थांफिननोसै लानानै थांसै दा बेनोसै आरो लोगोफोर मानसिखौ मोनफिनबाय बिराद मोजां गोसोखौ गोजोननाय मोनबाय सानब्रै सानबा नागिरनायनि उनाव मोनफिननो हानायनि थाखाय आरो दे बिदिबा लोगोफोर नेक्स्ट उनाव भिडिअ लाबोगासिनो दंबावो দাদা কোথায় যাবেন দাদা सेलदानि डेन्जार साइज बियो